90% बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय। दिनैनि तारिखाव मायोथो मावफुंनो थाखाय आरोबाव एनडिएनो भट होबावनांगौ? दिलीप सयकिया बायदिया बर' जाथिनि माबा मोनसे मोजांखौ मावगोन बे खुनु मोनसे आखा गैया। माखासे समफोराव प्रमद बर'आ बुङोमोन बिटिआर सुक्तिया 90% मावफुंजाबाय। दिपेन बर'आ बुङोमोन 80% मावफुंजाबाय। इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुङोबा जेलाव थानायफोराल'सो गवाखै। दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय बिथांमोना मोनसेबो रिजलिउसन लानो हाया। गाबोन जिथु एमपि इलेक्सन जानो गोनां दङ, बे एमपि इलेक्सनाव जोंनि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्रायबो जों रायजो राजानिसिम बेखौनो खावलायदों जे जोंनि बर'निनो सासे बिजाथि दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव साफ्रोम रायजो राजाफोरखौ भट होनानै बिथांखौनो देरहासार खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायनाय जाबाय। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि थामहिनबा गाबोन जानो गोनां जि एमपि इलेक्सन बेयाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हान्थि मथनै भट होनो थाखाय जोङो बारग' एनडिएफबि आरो एक्स बिएलटिनिफ्राय जोङो खावलायहरगोन। दिनै बिभिन्न जायगाफ्राव जोङो थांस' हायाखै, जोंनि साननाय हनायफोरखौ बिभिन्न बर' गामिफ्राव जोङो फोरमायहैजोबनो हायाखै। जों बिथांमोननि खाथिसिम निमाहा बिहरदों, नाथाय नैबे बाइटनि गेजेरजों साफ्रोम बर' फिसाफोरा जेन जोंनि बाइटखौ खोनानानै थामहिनबा गोसोआव थि खालामनानै लाखानाय बायदियै फैबाय थानाय थामहिनबा गाबोन जि इलेक्सन बे इलेक्सनाव बर'निनो फिसा दुर्गा दास बर'खौ देरहाहोनो थाखाय नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो खावलायहरगोन। दिनै बर' फिसाफोरा बेखौ साननांगौनि आरो बेखौ गोथौयै सिन्ता खालामबावनायनि खुनु खोथायानो गैया। देग्लाय जोङो सासे बर' केन्डिडेट मोन्दों आरो सा ओनसोलनि सिना जाना सासे बेक्तिखौ मोन्दों। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नांगोलनि सावगारियावनो भट होगोन जोंहा बेखौ मिजिं थिदों। बेराफारसेथिं गोबां इस्युफोर दङ जेरावनोखि जोङो सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव गासैबो हाथियारखौ जोङो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय। बिएलटिआबो बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय। नाथाय बिटिआर सुक्तिखौ जों एनडिएफबि हारसिं खालामाखैमोन, बेयाव एबसुआबो दंफायोमोन। दिनैनि तारिखाव सोंलु ओंखारो एबसुआ माखो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाखो आरो बियो रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैलिया। जोंनि लाम थानाय हा हुखौ सरकारनो गथायनानै एबसुआ सारेन्डार जादों, थामहिनबा प्रमद बर'आ सारेन्डार जादों, जायनि थाखाय जोंनिफ्राय दिनै 100 आरो 60 हाफोरनि थाखाय खाजोनाखौ लाया। दा जों हानि थाखायनो जोङो दावहा नांबाय, हानि थाखायनो रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जाबाय। अब्ला बे हाखौ जोङो बोरैहाय ओरैनो हगारनो? बिनि थाखायनो जोंनि हा रैखाथिनि थाखाय बयबो बर' रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव भट होगोन। बेराफारसेथिं जोंहा जि समस्याफोर दङ, एनडिएफबिनि जि समस्याफोर दङ, बे गासै समस्याफोरखौ मावलांनायाव सासे बर' केन्डिडेटआ थामहिनबा सासे बर' एमपिआसो जोंखौ गोसो होनानै मावगोन। मानो होनना बुङोबा दिलीप सयकिया थामहिनबा एनडिएनि बिजाथि दिलीप सयकिया थांनाय 5 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि बिथाङा सासे एमपिखामोन। मावोब्ला बे 5 बोसोरावनो बिथाङा गोसो होनानै मावगौमोन, नाथाय जोंनि समस्याखौ अबेबा जें जाबोर बायदियै गारनानै दोननायखौसो जों नुबोबाय। बिथांमोननि जों जेबो एक इंसिनिबो सहाय आरो हेफाजाब मदद मोनबोआखै। बिनि थाखाय जोंहा बुजिनो आद्रा गैला आरो बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो आद्रा गैलिया। निस्सय खहा दङ। बे दिलीप सयकिया बायदिया बर' जाथिनि माबा मोनसे मोजांखौ मावगोन बे खुनु मोनसे आखा गैया। दिनै बिभिन्न बुंदोंब्लाबो खुगादों बुंदोंब्लाबो माहाबा निउस मिडियायाव बिभिन्न दल संगठनफोरा बुंदोंब्लाबो नाथाय सिङाव बिथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै बर'नि फिसा दुर्गा दास बर'खौनो देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दङ। माखासे समफोराव प्रमद बर'आ बुङोमोन बिटिआर सुक्तिया 90% मावफुंजाबाय। दिपेन बर'आ बुङोमोन 80% मावफुंजाबाय आरो बिभिन्न गुबुन लिडारफ्रा 80-90% मावफुंजाबाय होनना बुङो। आरो दिनैनि तारिखाव मायोथो मावफुंनो थाखाय आरोबाव एनडिएनो भट होबावनांगौ? बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला निउस मिडियायाव बुंनाय बायदिब्ला थांनाय समफोराव बिथांमोना बुंखाबाय जे 80-90% बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंनायखौ जों नुबोबाय थादों। आरोबाव माखौथो इमप्लिमेन्ट खालामबावनो नांगौ? इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुङोबा जेलाव थानायफोराल'सो गवाखै।
दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय बिथांमोना मोनसेबो रिजलिउसन लानो हाया जों प्रमद बर'खौ गाद्दियाव जिरायजेननायनिफ्रायनो कुटार खावलायबोदों जे नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालाम जे कुनु अजद गैयालाफानो जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफ्रा उदां जानांगौ होनना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालामनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनो नोंथांमोना दैथायहर होननानै जों बुंबोदों दिनैसिम बे 4 बोसोराव प्रमद बर'आ बे मोनसे सेन्टेन्सनि रिजलिउसनखौनो लानो हायाखै जायनि मानो हायाखै मानोना दिलीप सयकिया बायदिनि आथिं हमनायखायनो बिथांमोना हायाखै दिलीप सयकियानोथ' सासे एमपि बिथाङानोथ' दिल्लीयाव थायो दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जाफुङैनि दायनिगिरियाबोथ' दिलीप सयकियानो बिनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा आरो बुजिनांगौ आद्रा गैलिया बिनि थाखायनो नांगोलनि सावगारियाव भट होगोन रन्जन दैमारि सारनिल' नङा गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव दङ आरो जायफ्रा उदाङै दङ गोबाङानो 90% एक्स एनडिएफ बिहानो केस दङ दिनै बे केस उइथड्रनि बेलायाव आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि बेलायाव जोंहा बिथांमोननि सायाव खुनु भरोसा गैला 4 बोसोर बिथांमोना जेबो मावाखैसै आरो फैबाय थानाय समाव मावगोन होनना बुंनानैबो जेबो मावखाया बिथांमोना बिभिन्न खोथा बुंनो हागौ सिगांफोराव बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन बेबो जायाखिसै दिनैनि तारिखाव आइजोफोरखौ थगायदों अरुणोदय होगोन माबा माबि होगोन दा दिनै बिथांमोनखौ बुजिनो आद्रा गैला प्रमद बर' थामहिनबा एनडिएजों लोब्बा थानाय गासैबो राजनितिक दल संगठनफ्रा मिसुलिया बेखौ गासैबो जनजातिफ्रा बुजिखाबाय बिनि थाखाय आरोबाव फिन बुंबावनांगौ आं सानाखै बे रन्जन दैमारि सारनि बेलायाव पलिटिक्सनि बेलायाव आं जेबो बुंनो हाया बिनि बाथ्राखौ बिथांनियावनो सोंनांगोन आंनि साननाय हनायथिंनिफ्राय जेबो आं बुंनो हानाय नङा गाबोन जिथु एमपि इलेक्सन जानो गोनां दङ बे एमपि इलेक्सनाव जोंनि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्रायबो जों रायजो राजानिसिम बेखौनो खावलायदों जे जोंनि बर'निनो सासे बिजाथि दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव साफ्रोम रायजो राजाफोरखौ भट होनानै बिथांखौनो देरहासार खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायनाय जाबाय गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि